Bwskangni Loksabar Songman nasigui hasteni BJP bodolro belaikeno samung kaham tangi tongo haste gurungui haini bagino o borongni samung kahamno chajagui tini tuisa mungkurui ADC village o tipramotha tei CPM yakarui khungsi nui nukhungni dokchi tham voters BJP ni banaromkha amchaini no BJP ni adok borong gorang Mongol Debromani yagromui भारत माता की भारत माता की बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बेलायखाना हामबाय तिनि बेलाय खलाय खातुं खाजानि बिसिंतै वातिनि जराफानो जों तिनि खा तंथकमानि बिसिंतै जों बेलाय खलायै तंथकलायजाक कामनि बागै होमबा तिनि दैसा मंख्रै एडिसि विलेजनि ताखुकतै बुखुकसं बेलाय खातुं खाजानि बिसिंतै तिनि आंसाक बायथां मंगल देबबर्मानि नुखुंगो बरक आं बाय मालायनानि बागै फाइगा तिनि जागा तंगो तिनि मंडल प्रेसिडेंट दा जुगेन तै तिनि डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि बानु रुद्रपाल तै तिनि विजय सं तंगो तै तिन टेब लिडार्स रक तंगो अब हाइकाय बरक बाय मालायाकै कक सालायमानि बिसिंतै बरक कक रेखासनो जों तिनि न फ्लैग रमनाय अर्थात बीजेपी पार्टी ओ जॉइन खाइजिनाय हनमानि बागै जों औवातिनि बिसिंगो फानो ओ जॉइनिंग प्रोग्राम न नाहारका तिनि बरक जगाबो 12 परिवारनि 63 भोटार बरक तिप्रामथा ताइ CPIM ताइ किसु IPFT याकरै बरक बीजेपी ओ हापाइखा तीन पार्टी ओ जॉइन देखा जों पार्टी नि अंगै बीजेपी पार्टी नि अंगै बरक न खाबाय खुबै लामसगो ताइ जों बरक न बसकांगो तीन बीजेपी पार्टी नि रायजन रक्षावै যত সামং টাংখানিও তিনি বিজেপি পার্টিনি পরিবারনি সদস্য হनै जों गसिनाखा बे बरकनो खाबाय खुबाय जों लामसाखा जतन खालामबाय थाखांबा